गिबि गिबियावनो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनगिरि आंनिख्रुइ देरसिन दुइसिन गासैखौबो नोंथांमोनखौ आं चेनेलाव फिन बरनाय जाबाय। आं गिबि गिबियाव नोंथांमोनखौ बेखौनो बुंनो लाग्रोगोन, आंना रावा एसे बोरैबा जादों, नाथाय बेयो लोंना माना बिदि जानाय नङा। रायजोफोर नोंथांमोना अननानै फोथाय, गगा मोननायनि जाउनाव माने बेफोरबायदि जादों दै। बोरैबा माने गगा मोननानै एकदम सानसेयावनो थांनाय हराव बिदि जाना थाबाय रावा। अब्लाबो आं बेफोरबायदि स्टेडियावबो माने भिडिअखौ लाबोनायनि गाहाय रिजोनानो जाबाय मा, जिखुनु सानसे लाबोनानै सानबा गाहाम थायोबा लाबोआलासिनो अब्लाथाय माने बै जितु इउटुबनि एलगरिदमाव माने बिराद चेनेलनि इफेक्ट गोग्लैयो नालाय, कन्सिस्टेन्सिखौ बारा सिफायनो हाया। ओंखायनो आं दिनै माने थिग बेफोरबायदि स्टुडिअआवबो भिडिअखौ लाबोनाय जादों आरो दिनैनि बे आंनि भिडिअ नोंथांमोनजों सावरायनो लानाय जितु टपिक बे जागोन कनजिता ओमफ्राय बिनि फिसाय दैदेन बै सैमाफोरनि सायाव आरो बिदिबायना। बे आं दहाय बावैसो मोनसे भिडिअ नुदों कनजितानि, सैमा बांग्रि होनना बुंदों बेखौ। नों बबेबा बिदि मोन्थायखौ मोनालै हा? नों सासे हिन्जावनि फिसा जानानै एफा बिदि बाथ्रा बाहायनो नोंखौ सोर मोन्थाय होआ? नोंनाव खर' मेलेम दंना गैया? आं बे मानसिखौ बिराद रागा जोंबाय। सोबानानै हाथाय साथाय बारग'नो लुबैदों बै हिन्जावखौ, खर' मेलेम गैयिखौ साला सैमानि जातखौ। आं बिदि बुंनो बायो, नुजानोबो बायो आं बिदिखौ। मा गियान थानायनि बेफोरबायदि भिडिअ लाबोयो नोंलाय? रावखौनो माने एसे मोजां बाहाया। नोंनि बेफोरबायदि भिडिअ लाबोनायजों जोंनि समाजाव बेसेबां गाज्रि इफेक्ट गोग्लैगासिनो दङ। नों खनसे बुजाखांनानै, खनसे मेल लिंखांनानै नों दासिमबो लाजियाखै नामा? आं बे मानसिखौ नायनो हाला, बिराद रागा जोंबाय बेखौ। बेना बांद्राय बिराद रागा जोंबाय बेखौ। बेनिखायनो बेखौ मोनबाथाय सोबानानै हाथाय साथाय बारग'नो गोसो जानाय लोगोफोर बिदिबायना। बांद्राय गाज्रि सिमाखौ दाबार। मा रोंनायनि मा एफा एक्टिं नोंलाय? मा रोङो नोंलाय? खर' मेलेम गैया नोंनि? फैसा खामायनो थाखाय नों बेफोरबायदि भिडिअखौ लाबाय थागोन नामा? नोंखौ रागा आं, नोंनि भिडिअखौ नुबानो रागा जोङो आं। साला अभार एक्टिं खालामबाय थायो नोङो, रोङा मायानो। रायजोफोराबो जोंना बेफोरबायदि भिडिअखौसो बांसिन नायो। आनइडुकेटेड मानसि साला, रावफोरा मादि बाहायो। आं नोंथांमोननो मोननैसो भिडिअ क्लिप खालामनि, भिडिअ क्लिपखौ प्ले खालामनानै नोंथांमोना बेखौ नाय मिथिबायना। आं बेखौ बुंगोन, जाय जाय बिथांमोना बिथांमोननि भिडिअखौ नायो, नोंथांमोना बिथांमोनखौ सापर्ट खालामगासिनो दङ। नोंथांमोना बुजि, बेफोरबायदि भिडिअखौ नायनानै नों जेबो सोलोंथाइ लानो हाया, जेबो गियान आरजिनो हाया। समाजखौ गुबुंले खालामगासिनो सैमाफोरा। भिडिअ प्ले खालामना होनि बिथांमोननि आं, नोंथांमोना नायदो। ओमफ्राय दैदेन आरो निजिरा नोंसोरखौबो आङो बुंगोन आरोना दिनै। दैदेनाबो बिदि बुंनो नाङामोन। ससियेल मिडियायाव उन्दै गिदिर बयबो नायो। जेन'बा सिगाङावथ' जालांबाय मिन्थियैयाव जालांबाय दे। सिगांनिखौ आं बुंबाय थाला। फानग्रायाथ' सासे आंनि हौवाया फानलांखाबाय, आरो दैदेनाबो आरो आंखौ खननै मोनदों होननानै ससियेल मिडियायाव बुंबावबाय। बेखौ नों मानो दाबो रिप्लाइ होआखै दे? खननै मोननाय मा मोननाय बेफोरो रावलै, ससियेल मिडियायावथ' बिदि बुंजायाना मानसिखौ। दा आंहा बयनिबो नोजोराव आंहा दा दैदेनजों बिदि जानाय मानाय होननानै आङो सानजानांगौ, गाज्रि नोजोराव सानजानांगौ जाहैबाय। बिदि बुंनाङामोन, मिथिबाय दा नोंबो? नों मा गोसो लानानै, नों मा साननानै, मा हिसाबै नों बिदि बुंखो, नों बुंफिननांगोन आरोना, मिथिबाय? खोन्थाफिननांगोन नोङो। खोनाबाय दा? नोंथांमोना गाव गावनि खोमाजोंनो खोनाबाय दा दे बिसोरो माबायदि बाथ्राखौ ससियेल मिडियायाव रायलायो। इउटुब आरो फेसबुकनि भिडिअनि गेजेरजों माबायदि बाथ्राखौ शेयार खालामलायो नोंथांमोना खोनाबाय दा? दा बिथांमोनखौ सापर्ट खालामगिरि, बिथांमोननि भिडिअखौ नायगिरि, बिथांमोनखौ आं बांसिन रागा जोङो दासान्दि। नोंथांमोना सापर्ट होनायनि थाखायनो बेफोरबायदि भिडिअखौ बिथांमोना लाबोबाय थायो सैमाफोरा। दा बिथांमोनखौ सोर मोन्थाय होखो इसेबां अपेनलि बेफोरबायदि प्राइभेसि रावखौ रायलायनो थाखाय? सोर मोन्थाय होखो? बेफोर सोंथिखौ सों। रायजोफोरा थोंजों न'आव थांनानै खनसे मेल लिंजाखांबाय, खनसे बुजाबाय, होमबाबो गियाना दासिमबो सोलायाखै बै सैमा बांग्रिनि। आरो दैदेननि खोथाखौथ' मा बुंगोन, बेथ' खर' मेलेम गैखाया, बेखौबो दामनांगौ। बेना अभार एक्टिं। मोनसे भिडिअ नुदों, बे बुंदों गाव गावनि फिसाखौ हमथा होनना बुंदों।
हमथा नों मोसौ सारो नामा हा मा खोथा बुंदों मा मोननाय मोनै खोथा बेलाय सैमा नों बेखौ बेयाव रायलायनांगौ नामा न'आव थांना रायलायहै बेफोर खोथाखौ नों मानो इउटुबाव हगारना होनांगौ फेसबुकाव भिडिअ खालामनानै मानो हगारना होनांगौ नोंहा लाजिनाय गैयाबा जोंहा लाजिनाय दं नोंहा फिसा फिसौ गैयाबा जोंहा दं जों बिदिखौ नुजानो बायो सैमा न'आव थांना रायलायहै मिथिबायना एसेबां जुदि बेफोरबादि रावखौ नोङो बुजायलायनो गोसो सानैनि गेजेराव माबा मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं दङब्ला अब्ला न'आव थांनानै रायलायहैलाय बेखौ ससियेल मिडियायाव सोनाङा दैदेननि गामिनि रायजो राजाफोरा जाम्बा जाम्बि जाजोब्बाय नामा माबायदि एफा मोसौ सारन बायदि हगारना होबाय थाखो बिखौ एफा अपेनलि बेफोरबायदि रावखौ रायलायनो हानाय मोन्थायखौ सोर होखो आं बिराद रागा कनजिता जा बेथ' खर' मेलेम गैखाया बेथ' लाइफआव फरायदोंना फरायाथा इसेबो ओरैबायदि मेलेम गैयै हिन्जाव बे हिन्जावा सोबानानै हाथाय साथाय बारग' होदो आं रागा जोंबाय बांद्राय इसोरखौ बांद्राया गाज्रि आं सिगाङावनो बुंदों सिमाखौ बारनाङा बांद्राय सिमा बारबाथाय गाज्रि नोंसोरनाव फिसा फिसौ दंना गैया जाति खुरमा थायोना थाया न'खराव बिमा बिफा थायोना थाया बेफोरबायदि खोथाखौ रायलायनो हानाय मोननाय मोनै खोथा रायलायदो जाबाय सैमा बांग्रि आरो रिप्लाय नांगौ नोंनो मा बुंदों बेयो दैदेना लायो आरो रिप्लाय हरनांगौनो बेबायदि खोथाखौ नोंसोर रायलायबाय थागोन नामा मा रिप्लाय नांगौ नोंलाय नोंखौ बागोनसो मोननांगौबा बेटि मिथिबायना आरो रिप्लाय नांगौ फेसबुकनि गेजेरजों इउटुबनि गेजेरजों आरो रिप्लाय नांगौ नोंनो माने आरो कन्टेन्ट नांगौ नोंनो सैमा आरो कन्टेन्ट नांगौ अभार एक्टिं खालामदों नामा नों मा सानदों माने पाब्लिकखौ बिराद जाम्बा खालामनो हागासिनो सानदों नामा जोंनि मानसिफोरा बांद्राय रं डाइरेक्सनखौ चुज खालामनायनि थाखाय नोंनि भिडिअखौ नायगासिनो मिथिबायना सेल्फ इन्जयमेन्टनि थाखाय जाम्बा जाम्बिफोरा नोंखौ नायगासिनो खिन्थु जों नोंनि भिडिअखौ माबा इन्जय लानो थाखाय नाया नोंखौ सुद्रायनो थाखायसो नायो जों सैमा साला नोंखौ सुद्रायनो थाखायसो जों नोंनि भिडिअखौ नायो बुजिबाय नाया कमप्लिट नाया आंनि भिडिअखौबो बुजिबाय अभारद्राया बांद्राय गाज्रि मिथिबायना गियाना सोलाय नों सिगाङावबो सर्ट मोनखांखानाय सोलाय नङाबा नोंनि बिगुरा आरो जिगोन सानसे बुजिबायना गावनो बुंदों लायो ससियेल मिडियायाव उन्दै गेदेरफोराबो भिडिअखौ नायो बेफोर खोथाखौ बुजिसेयावबो नों मा खियान लाबोगासिनो सैमा बांग्रि हिन्जाव साला गन्थं सख्रुबगोन नोंखौ बुजिबायना मरिखा थंथंनो बांद्राय अभार एक्टिं देखायदों दैदेनाथ' दैदेन हाराम जादा खर' मेलेम गैयै फरायदोंना फराया साला मुर्ख नोंथ' दुनियानि जदा मुर्खखा नोंखौथ' लिस्टआवनो दोना आं मिथिबायना नोंथ' सासे बिराद मोसौ सारोनखा नोंनि खोथाखौ बुङा नों मानसियानो एकदम खामानि गैथारि दुनियानि आग्लायनाय नों बुजिबाय बेटा दुनियानि आग्लायनाय गारसोना दोननाय मानसिनि लिस्टआव गोलैयो नों आरो मोनसे राव आं फिसा मोनसे क्लिपखौ प्ले खालामना होबावनि दसे रायलायबावनि बेनि उनाव आं भिडिअखौ फोजोबगोन लोगोफोर दसेखौ नायबावदो आङो आंनि हौवाखौबो लिभार मावहैदों कम्पानियाव लिभार मावहैदों मादों आं बेखौबो मिन्थियो आं बुजिखागौ आरोना आंनि हौवायाबो आंखौ बिदि भाइरेल खालामनाङामोन आरोना जे जायगायाव हौवायानो बुजियालासे ससियेल मिडियायाव आंखौ भाइरेल खालामबाय आङो प्रग्रामबो मोनदोंमोन मोनसे आङो केन्सेल जाजोब्बाय गासिबो बिनि थाखाय मिन्थिबायना बरबाद जाजोब्बाय आङो मिन्थिबायना खोनाबाय दा रावफोरा माबायदि बिथाङा जुदि एसेबां साननो गोरोंबा नोंनि फिसाया कम्पानियाव थांनानै खामानि मावदों मा मावदों बेफोर खोथाखौ नों बुजिजोबोबा फिसायनि सायाव अननाय दंबा मा जाम्बि आखुखौ खालामो नोंलाय आं बाराखौ बुंला आरो मोनसे राव बुंदों बिथाङा प्रग्रामबो दंमोननो बिनि आखायाव खिन्थु केन्सेल जाबाय माखासे जितु दाखालि बावै भाइरेल जानाय दैदेन बेजों माखासे बेफोरबायदि रावनि थाखाय नाथाय आं मोनसे सोमोनांथाव रावा बिथां बायदिखौसो प्रग्रामाव लिंहरो मा रोंनायनि सोरखौ मा मटिभेट खालामगोन बेलाय मा मटिभेट खालामगोन बेलाय सोरखौ बेफोरबायदिजों मा जौगागोन बै जिहेतु जायफोरा इभेन्ट अर्गेनाइजार बिथांमोननि खर' मेलेम दंना गैया माखौ नुनानै लिंलाङोबालाय
माखौ लोंनानै इनभाइटेसन होयो बिसोरलाय प्रग्रामाव थांनानै मा खालामनो मा मटिभेट होगोन सोर इन्सपायार जागोन बिसोरखौ नायनानैलाय फाग्ला फाग्ला नामा अर्गेनाइजारफोरा आं बिराद माबा सानलाबायबाय गोसोफोराव जाय बायदि मानसिया साला समाजखौ गुबुंले खालामगासिनो बैफोरबायदिखौ नोंथांमोना माने लेंहरो इनभाइट खालामो देर मानसिफोर दंना गिदिर गिदिर गोलाव लेखा फरायनाय मानसिफोर दं गिदिर गोलाव बैफोरखौ लिंहरबारा मटिभेट खालामगोन मालाय स्टुडेन्टफोरखौ जाम्बा जाम्बा आखु देखायलाबायो मा होगोन बेलाय ससियेल मिडियायाव मादि ओंखारनानै मादि फैसा खामायनाय बेखौ लाङो नामा माबागोन नामा फोरोंलाबायगोन नामा बे खर' मेलेम गैया नामा अर्गेनाइजारफोरा थोद लाजिथाव नालाय बिराद लाजिथाव आय मा सरि खोथालै बिथांमोन बायदियाबो जुदि प्रग्राम मोनलायोबा आं मिनाथैसै माने बुजिबायना आं मिनाथैसै बै गिदिर गिदिर फरायनायफोरा खामानियानो गैया होमबा बिदिबायना बिसोर गावनि लाइफ जार्निखौ बुंनो हानाय माबाया प्लेटफर्मानो गैया बिदिबा बिथांमोनखौ लिंहरब्रा स्टुडेन्टफोरा मालाय इन्सपायार जागोन ना नङा होमबा दे जेखियानो जादोला नोंनि गियाना सोलाय जिखुनु बिदिखौ बेयावनो फोजोब्बाय।